आइए देखते हैं मजा आएगा ये hello लोगोफोर गासिखौबो आंनि चेनेलाव बरायनाय जासिहरनाय थाफिनलायबाय लोगोफोर दिनैनि भिडिअखौथ' नोंथांमोना थाम्बनेइलाव नायना मिथिखाबाय जानांगौ मानि सायाव जागोन लोगोफोर दिनैनि भिडिअ जागोन लाइफस्टाइल माने गोबां सावथुन मुलुगनि मिथिजानाय एक्ट्रेस रिया ब्रह्म गेमस्रि दैमारी ओमफ्राय फुजि बसुमतारी गोबां नोंथांमोना नायलांनाय भिडिअ आं फारि फारि होलांगासिनो दङ दिनैनि भिडिअ जाहैगोन सोर बांसिन धोनि सोर बांसिन इनकाम खालामनो ओमफ्राय सोर बांसिन फेमास एक्ट्रेस बिनि सायाव रायलायगोन नोंथांमोना भिडिअखौ नायनानै लाइक कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामदो गोदानबा दिनैनि भिडिअखौ नायलांनोसै जोंहा लोगोफोर जोंहा सबनिसाय बेस्ट एक्ट्रेस आरो धोनि एक्ट्रेस बिनि मुङानो जाबाय रिया ब्रह्म बिथाङा जोबोद धोनि नोंथांमोनाथ' मिथिखायो बिनि आरबि फिल्म प्रडाक्शन बिनि भिडिअफोराबो बिराद मोजां जायो आरोना फिल्म माबानाय बिथांखौथ' सबबो सिनायखायो बिथाङा जोबोद धोनि दे बिराद धोनि रिया माने रायजोफोरनोबो बुरै बोराइफोरनोबो खनसे मा दख'ना रानना होदो माबा रानना होदो जोबोद मोजां रिया आब'आ गासिबो सिनायखायो ओमफ्राय सेकेन्डआ जादों बिथां सावथुन मुलुगनि फुजि बसुमतारी फुजियाबो गासिबो सिनायखायो बिथांनि फिल्मफ्राबो बिराद मोजां जायो बिराद फेमास आरोना बिथाङाबो जोबोद धोनि आरोना इनि हासबेन्डखौथ' सिनायखायो जोबोद धोनि बिथाङा ओमफ्राय थार्डआव जादों माने 3 नाम्बाराव जादों बिथां गेमस्रि दैमारी गेमस्रिखौथ' आरो सिनायजोबखायोना गासिबो बिथाङाबो जोबोद माहाजोन दे माने इउटुबनिफ्रायबो फैसा खामायो माने न'खरथिबो माहाजोनखा बिथाङा बिथांनि फिल्मफोराबो बिथांनि एलबामफोराबो दिनैसिम बिराद मोजां जाफुदों गासिबोथ' मिथिखायो बेनो आरोना ओमफ्राय 4 नाम्बाराव जादों सोर 4 नाम्बारखौ नोंसोरनो सायख'दो दे आं बुंथ'ला 4 नाम्बाराव दोङो आं बुंथ'ला आरोना बिराद मोजां 4 नाम्बारखौ नोंसोरनो सायख'ना कमेन्ट बक्सआव खालि होदो नोंथांमोना कमेन्ट खालाम दिनैनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा रिया आब'नि अननायाव चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लाइक खालाम आरो शेयार खालामनो बिदिनो गोदान भिडिअ निउस आपडेट माबा फैबाय थागोन थेंक इउ